आङो दा आदा मुसुखानि न'आव दंफैयो नै जोंनि मोनसे समनि बर'नि मिउजिक दामगिरि देंखोगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि आदा मुसुखाखौ आं गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय आदा चेक आदा मोजां दंना आदा? औ दं। ओइ दासान्दि ओरैनो स्टेज प्रग्रामाव जेबो गैथ'वा नामा? दाखालि आं नुदोंमोन खननाय। दा थाङाखै। दा थांथ'वाखै। गैथ'वा। दाखालि नैबे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव नोंथाङा जे मेथाइ खनदोंमोन बे मेथाइआ ससियेल मिडियायाव माने जोबोद भाइरेल जादोंमोन। बे मेथाइखौ आंबो खोनासंदों। हारि फोजाखांनाय पेट्रियटिक संखौ खनदोंमोन आदाया। दा बे मेथाइखौ सोर लिरामोन? बे मेथाइखौ आं लिरदों। नों लिरदों? दासिमबो लिरनो हाबावो ना? हायो लिरो। आदायानो लिरदों ओमफ्राय आदायानो देंखो होदों ना? मोजां जादों गाना। थारमाने दानि बे थासारिखौ गोरोबनानै लिरनाय नङा होमबा? बे मेथाइनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों ओरैनो? हारिखौ बोखांनाय, हारिखौ अननाय, गावजों गाव अनलायनाय, जों बयबो मिलायनानै थानांगौ। आरो जों गावस्रालायनो नाङा। आरो मानसिफ्रा पार्टि दायो। पार्टिया माने मोनसेल' जानांगौ। नांलाय खमलाय जानो नाङा। आदा। ओमफ्राय ओरैनो गोदो नोंथांमोननि बै समनि मेथाइ खननाय, बानायनाय, दिन्थिनाय आरो दानि नैबे समनि मेथाइ खननाय दिन्थिनाय बे हारिमु बिथिङाव नोंथाङा मा डिफारेन्स नुनो मोनो? डिफारेन्सआथ' मा नुनो जेबो नुवा। एखेयानो? थारमाने खम जादों ना बारा जादों? बेखौ आं बुंनो हाला। रायजोआसो मिथिखागोन। रायजोफ्रा मिथिगोन। बेनिफ्राय नैबे जोंनि बर'नि मेन जे फक नङा होमबा? फक मेथाइ। बे मेथाइफ्राव दा जोङो नुनो मोनदों माने फक मेथाइआव वेस्टार्न देंखो सोलाबायबाय नङा होमबा? रिमेक्स सिस्टेमबो खालामलाबायबाय। दा ट्रेडिसनेल देंखोआ ट्रेडिसनेल हिसाबैनो थाथों ना बे रिमेक्स सिस्टेमावबा मोजां जागोन? नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन? माने जोंना बर'आ बर'नि सुरजों थानांगौ। औ। ओमफ्राय जोङो दस्राखौ लगायनाङा आरो। दस्राखौ लागायनाङा ना? औ। जोंनि माने बर'नि सुरजों थानांगौ। बर'नि सुरै? बर'नि सुर होनोबा जोंहा सेरजा, सिफुं बिसोर थाबाय नङा होमबा? गंगोना। आङो मोनसे जिनिसखौ दिनै सोंनो नागिरदों नोंथांनाव। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे ट्रेडिसनेल दामजु दंबावो बे माबा मा होनो बे गंगोना। गंगोनानि मेन दामनो गोरोंसिन मानसिया जोंनि क'क्राझाराव नोंथांमोननि समाव सोरमोन? जोंनावथ' सेरजा। सेरजा। सेरजा दामग्राबो दङ। सेरजाया सोर दामोमोन नोंसिनि बेसआव? जोंनाव दङमोन। बिनय दं बै बासुगावनि। बिनय। ओमफ्राय दङ जोंनि खाथि खाला आं नामखौ बावलांबाय। आदायाथ' जेन'बा केसिय' दामोमोन नङा होमबा? नोंजों एकुइस्टिकआव जेन'बा सोर सोर दामोमोन? आंनाथ' दङ दामग्राफ्रा बिदिनो सुलेखानि फंबाय दं सासे आरो बुकुल होननाय सासे दङ। माबानि क'क्राझारनि। टिमा नोंनि टिमाव सोर सोर दामबावामोन जेन'बा? बावलांबाय आं नामखौ। बावबाय? सेरजाखौ सोर दामदों होनदोंमोन? बिनय। बे बिनय होननाय दं बै बासुगावनि। बासुगावनि। सिफुंखौ सोर दामोमोन? सिफुङा बे बिनय होननाय सासे माबानि सालाकाथिनि दा क'क्राझाराव थायो। क'क्राझाराव थायो? औ। दा नोंथाङा बै समाव खिरखि होनलायनाय गाना बे गाना मोनसे बिराद माने भाइरेल जादों हो। दा बे गानखौ आगोलनि मानसिफ्रा फ्राय मिथियो नों खननाय होननानै। ओमफ्राय नैबे दानि गोदान मुगानि गोदान जेनेरेसनफ्रा बे दाखालि भाइरेल जानायनिफ्राय मोनथिबाय आरोखि बे मेथाइखौ नोंथाङा खनदों होननानै। ओरैनो नोंथांनि जिउआव बे मेथाइ मुलुगाव नोंथाङा दोंबेसे गान गाव खननानै गावनो सुर होनानै दिहुननाय जाखो? आं दिहुननाया गोसोआव गैला। आं लिरो आरो लिरनाया मेथाइखौ लिरो ओमफ्राय सुरबो होयो दामोबो।
आं मेथाइखौ बावजोब्बाय। बावजोब्बायना? औ। नोंनि जिउआव बयनिख्रुइबो साबसिन फेभाराइट मेथाइ होनोब्ला नोङो बबे मेथाइखौ होनना सानो? जोंनियाव दंमोन गोदो आं बे नों फादारावसो बानायनाया आरोखि नों बानायनायाव बे नों दागाब होननाय दं मोनसे ओ ओमफ्राय आइ होननाय दं सासे मोनसे बिदिनो दं माखासे बावलांजोब्बाय आं। बे खिरखि खिरखि होननायखौ एसे खनलाय आदा दे बावलायलांबाय। दे खिरखि खिरखि खिरखिया फां फांजा खिरखिया फां सोरबा नुबाय आगै दरजाया फां सोरबा नुबाय बिदिनो औ गोबाव जाबाय नालाय बावबाय औ बावबाय। ओमफ्राय नों हायनारि होननाय मोनसे दंमोन ना? बेबो दङ। गोसोआव दंना गैला बेखौ? दङ दंनाया देलाय एसे बेखौ नों हायनारि औ नों हायनारि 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 आंबो देरबावलि आंबो देरबावलि बेमोन ओमफ्राय बे साना साना होननायखौ एसे रोजाबलाय। साना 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 नलै सेंग्रा सिख्लाफोर आंनि सानाखौ जानायनोबोला जानो गोथाव जाबाय थाथावथाव जाबा जाना खिनो बाथावथाव होननाय दं आरो। गाना मोजां जादों बियो माने हिट जादों आरोखि। ओमफ्राय मा दंबावोमोनलाय दस्रा गान नोंथांना? बावलांबाय बावबायना? औ बिराद जाबायना? जाबाय ओरैनो आदा बाजैया बबेनि नोंना? नाखारगामि। दाखार गामिनि औ ओमफ्राय उन्दैफ्रा साबसे जाखो दा? उन्दैया सासे दं मा नाम होनो फिसालाखौ? थाजिम गयारि होनो। थाजिम गयारि। बेसेबां फरायखो? एम ए पास जाबाय। एम ए पास जाबाय। औ दा बबाव दं गथ'आ? दा क'क्राझाराव आर्ट कलेजाव दङ। आर्ट कलेजाव। औ खामानि दं बेहाय। फिसालायाबोथ' एसे रोजाबो ना? रोजाबनाया एसे एसे रोजाबो। औ औ औ स्कुला गभमेन्ट जायाखै प्राइभेटावनो दङ। दोंसे दिहुन होगोन आं र' बे नोंनि फिसालानो खन होनानै रेकर्डिंआव। ओरैनोथ' न'खराव बेमार आजार जेबो गैथ'वा? इसोरनि अननायाव मोजाङै दंथ'यो? दंथ'यो बिदिनो गेस जायो। ओ आइयाबो लोमजायो एसे। औ औ औ आंबो एसे एसे लोमजायो। होमबा गासै फेमिलि मेम्बारा साब्रै? जों साब्रै दङ। आबै थाबाय नों थाबाय ओमफ्राय बाजै थाबाय ओमफ्राय बियादै। थिगैनो दं आदा इसोरनि अननायाव जाहाथे रुजु रुमु नैबे गोदान बोसोर बैसागु बोथोरजों जाहाथे बयबो मोनसे एन्जय लानो हायो बैसागु बोथोरनि आरो बयनिबो जिउआ गोजोन जायो। बेनि थाखाय सिगां नों आदानियाव फैनानै आं एसे इन्टारभिउ लानाय जाबाय आरो आसा खालामबाय गोदान बोसोराव बयनिबो देहाया मोजां थायो आरो एडभान्स बैसागुनि आङो गाहाम हामलायनाय बावबाय आरो। गोजोन्थों आदा दे।